बारग' एनडिएफबि बिजोमैसा एबा जतिस बसुमतारिया रुंसारि जाबाय। मोनसे समाव एनडिएफबिनि 11 बेचनि सासे गोख्रों दैदेनगिरि बिजोमैसाया बिटिआर गोजोन गोरोबथा जानायनि उननिफ्रायनो बेरामाव गोग्लैनानै दंमोन। फाहामथाय लानायनि गेजेरजों सम देहाया राफोद जादोंमोनब्लाबो रांनि आंखालाव साबसिन फाहामथाय लानो हायाखैमोन होनना थांनाय 26 आगस्तखालि बेलासि समाव गावनि माखासे कमरेड्सफोर लोगो हमनाय समाव फोरमायदोंमोन। बाक्सा जिल्ला सिंनि नारायणपुर गामिनि बारग' एनडिएफबि बिजोमैसाया जुलि जानायनि उनाव क'क्राझार जिल्ला सिंनि रामफलबिल हालामाव बिसि फिसाजों लोगोसेयै जुगामि संसार जाबायमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रादि थांनाय 27 आगस्तनिफ्राय सिलिगुरिनि गंसे गावारि देहा फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो दिनै सोरांसि समनि 2:50 समाव मोनसे समनि एनडिएफबिनि बारग' दैदेनगिरि बिजोमैसाया जोबथा हां बोयो। रुंसारि जानाय समाव बिथाङा गावनि आंगो बिसिजों लोगोसे गोजौ फरायसालियाव फरायबाय थानाय सासे उन्दै फिसाजो आरो नखरनि बाय बाहागिफोरखौ नागारलांबाय। बिथांनि रुंसारि जानाय खौरांखौ मोननानै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि जायगानि एमएलए लरेन्स इस्लारि, बारग' एनडिएफबिनि दैदेनगिरि सोद्रोमा आरो गोबां हान्जा गौथुमफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। गाबोन फुङावनो थांबानो जाबाय। दोननाय माने एरबाय थानाय। जायखि लांगोरनायखौ एसे बेबस्था खालाम, एसेबाबो लांगोरनायखौ लाथ'नांगौ जायो। मिलायनाय मोनाबालाय मिलायनाय मोनबो सिन जायो। दाखालि बेहायनो सहायजों 7 दिनाव लाबोनाय जाबाय आरो। बहा दा लाङो? माबायाव एपल'आव लांबाय, ओमफ्राय मा होनो डाक्टारा बारा जानानै एसे 6 दिन 7 दिनसो एडमिट खालामबा गाबोन फुङावनो थांबानो जाबाय। दोननाय माने एरबाय थानाय। जायखि लांगोरनायखौ एसे बेबस्था खालाम, एसेबाबो लांगोरनायखौ लाथ'नांगौ जायो। मिलायनाय मोनाबालाय मिलायनाय मोनबो सिन जायो। दाखालि बेहायनो सहायजों 7 दिनाव लाबोनाय जाबाय आरो। बहा दा लाङो? माबायाव एपल'आव लांबाय, ओमफ्राय मा होनो डाक्टारा बारा जानानै